हेलो लोगोफोर, आसाम हिस्ट्री रिभिजन पार्ट 2 लानानै फैदों। नोंथांमोननि थाखाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। जागायनोसै। कुइसन नम्बर 1। चाणक्यनि गुबुन मुङा मा? अपसनाव होनाय दङ उदय, कौटिल्य, बानाबाता, चंद्रगुप्ता। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर बी, कौटिल्य। कुइसन नम्बर 2। गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर भारताव बान्दा राजफोलेरनि गायसनगिरिमोन? अपसनाव होनाय दङ शेर शाह सूरी, अल्तमास, कुतुब आल-दीन ऐबक, गियास-उद-दीन बलबन। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर सी, कुतुब आल-दीन ऐबक। कुइसन नम्बर 3। गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर सम्राट बाबरनि फिसाज्लामोन? अपसनाव होनाय दङ हुमायून, जाहांगीर, शाहजहां, बाहादुर शाह जाफर। अब्ला थार फिननाया जागोन अपसन नम्बर ए, हुमायून। कुइसन नम्बर 4। जालियानवाला बाग बुथारग्लुंनाया गाहायाव होनाय बबे नोगोरमायाव जादोंमोन? अपसनाव होनाय दङ लुधियाना, पाटियाला, अमृतसर, चंडीगढ़। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर सी, अमृतसर। कुइसन नम्बर 5। आसामाव आहम साम्रायजोनि जोबथा राजाया सोरमोन? अपसनाव होनाय दङ चक्रध्वज सिंहा, प्रमत्ता सिंहा, पुरंदर सिंहा, राजेश्वर सिंहा। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर सी, पुरंदर सिंहा। कुइसन नम्बर 6। पानिपतनि नैथि दावहाया सोरनि खुंथायनि समाव नांनाय जादोंमोन? अपसनाव होनाय दङ बाबर, हुमायून, अकबर, जाहांगीर। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर सी, अकबर। अकबरनि समाव पानिपतनि नैथि दावहाखौ नांनाय जादोंमोन। अकबर आरो हेमुनि गेजेराव 5 नभेम्बर 1556 मायथाइयाव जादोंमोन। सेथि दावहाया बाबर आरो ल'धि डायनास्टिनि गेजेराव 21 एप्रिल 1526 आव जादोंमोन। कुइसन नम्बर 7। जोबथा मुगल सम्राटआ सोरमोन? अपसनाव होनाय दङ शाहजहां, औरंगजेब, जाहांगीर, बाहादुर शाह जाफर। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर डी, बाहादुर शाह जाफर। कुइसन नम्बर 8। मौर्य राजफोलेरखौ सोर गायसनदोंमोन? अपसनाव होनाय दङ चंद्रगुप्ता मौर्य, चंद्रगुप्ता I, अशोका, कनिष्का। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर ए, चंद्रगुप्ता मौर्य। कुइसन नम्बर 9। सोरनि खुंथायनि समाव चीननि गोथार थावनि दावबायग्रा हिउएन सांआ भारताव दावबायफैदोंमोन? अपसनाव होनाय दङ हर्षवर्धन, विक्रमादित्य, अशोका, समुद्रगुप्ता। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर ए, हर्षवर्धन। कुइसन नम्बर 10। पानिपतनि सेथि दावहायाव सोर देरहादोंमोन? अपसनाव होनाय दङ अकबर, बाबर, पृथ्वीराज चौहान, राणा प्रताप। अब्ला बेनि थार फिननाया जागोन अपसन नम्बर बी, बाबर। एसेनोसै।